खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। पर्बतजरानि फाग्लिजरायाव 3,000 मेगावाट मोब्लिब दिहुननो थाखाय गायसननो थांखि लानाय आदानि ग्रुपनि थार्मल पावार प्रजेक्टखौ आसाम सोरखारा आफां आसाम एबा धुबुरी गवालपारा जिल्लायाव लांनो हासिगौ। गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे खोथाखौ मिथिहोदों। मानोना कक्राझार जिल्लानि पर्बतजरा ओनसोलनि फाग्लिजरायाव गायसननो थाखाय प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिआर सोरखारा 3,600 बिघा हाखौ आदानि ग्रुपनो एलटमेन्ट होनायनि उनाव जायगानि सुबुंफोर आरो गोबां आफादफोरा बे थार्मल पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय हेंथा होदों। रायजो राजाफोरनि बेबादि हेंथा होनायखौ नोजोर होनानै ड हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों आदानि कम्पानिया 4,000 कौटि रां बाहायनानै मोब्लिब दिहुननो लानाय थार्मल पावार प्रजेक्टखौ धुबुरीयाव गायसननो थांखि लानायजों लोगोसे बेनि थाखाय जायगाखौबो थि खालामनानै दोनखाबाय होननानै मिथिहोदों। रायमना हायुङारि पार्कनि मोखाङाव मैया समायना मोनसे गाहाय हाबग्रा दरखंखौ 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जुन बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होबाय। बिथांजों लोगोसेनो बे हाबाफारियाव एमसिएलए रेवरिया नार्जारी, कसुगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ धीरेन्द्र नाथ बसुमतारी आरो गोबां हाग्रा रैखाथि बिफाननि रौनिया हान्जाफोरजों लोगोसे गल्डेन लांगुर इक' टुरिज्मनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव बे गेटखौ बेखेवनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि रायमना हायुङारि हाग्रामायाव गोबां जिब जुनार बांनायनि खौरां मोननाय जादों आरो बेनिखायनो लासै लासै दावबायारिफोरनि हाराबो बांदों होननानैबो एमएलए जुन बसुमतारीया फोरमायदों। बरपेटा र'डआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। निसा लागायनानै कल्ड ड्रिंक दौनानै सानै सुबुंनिफ्राय 2 लाख रां लुथिदों सासे सुबुङा। बरपेटा र'डआव गाहाय राजा लामायाव आखाइ आथिं खाख्रबनाय थासारियाव बोखांनो हायो रां लुथिजानाय अपुर्ब मदाहि आरो गुबुन सासे रुबुल मदाहि मुंनि सुबुंखौ। बे सानै सुबुङा गुवाहाटीनिफ्राय बाक्सा जिल्ला उत्तरकुसिसिम गावनि न'आव थांबाय थानाय समावनो जादों बे गिख्रंथाव जाथाया। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिसोर सानै सुबुंजों लोगोसे गारि सालायग्रा ड्राइभारआ निसा लागायनाय कल्ड ड्रिंकखौ बिसोर सानैनो दौनानै बिसोरखौ लामायाव खाख्रबना गालांनानै 2 लाख रांखौ लुथिनानै लानानै थाङो। बे सानै सुबुंखौ बेबादि खाख्रब जानाय थासारिनिफ्राय बोखांनानै ओनसोलनि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दायो बरपेटा हावली पुलिसआ दायनिगिरिखौ संदाननायनि खामानिखौ जागायबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। इजराइल आरो इराननि दावहाया दासान्दि गोख्रों सोलिगासिनो दङ। थांनाय 13 जुननिफ्राय जागायजेननाय दावहायाव आमेरिकायाबो इजराइलखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायदों, जेराव इरान हादोरा गोबां खहा जानांदों। इजराइलनिफ्राय मिसाइलजों गावहरनायाव इराननि सा 9,050 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसे 3,000 नि बांसिन सुबुंफोरा दासिम जोखोम जादों। बेराफारसेथिं इराननिफ्रायबो मिसाइलजों गाग्लोबहरनायाव इजराइलावबो गोबां फसंथानफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जायो। बे मोननै हादोरनि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहायाव भारत हादोरा 3.5 लाख कौटि रांनि इरानाव इनभेस्टमेन्ट खालामनाय फालांगियाव जोबोरैनो खहा जानो हागौ। समाज सिबियारि सरनजित बसुमतारीनि बाखनायथाव खामानि। सुबुं अनसायनाय खामानियाव नांथाबदों जमदुवार ओनसोलनि समाज सिबियारि एबा आथिखालनि जमदुवार बर' इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारी बिथाङा गुबुन गुबुन समाजाव रायजो राजाफोरखौ जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै होबोनाय बादिनो बे खेबावबो रायजो राजाफोरनि खावलायनाय बादियै लालपुर आदिबासी गामियाव गंसे औवानि दालां बानायनानै होयो सरनजित बसुमतारीया। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला बे गंसे दालाङा गोबां बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दङमोन आरो बे दालाङा गाज्रि जानायनि जाहोनाव लालपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा हान्था मेला खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। मैया सरनजित बसुमतारीया बे दालांखौ गावनो रां गारनानै बानायनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों लालपुर गामिनि रायजो राजाफ्रा। हादोराव जिनाहारि खालामनायनि मुगैथाव बायदि जाथायफोरा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। काछाराव सासे उन्दै हिन्जावसाया साखाथिनि हाग्रायाव बन बुथुमबाय थानाय समावनो उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव 4 दुथां सुबुंफोरखौ हमदों। रिपर्टनि बादिब्ला 17 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाया साखाथिनि हाग्रायाव बन बुथुमबाय थानाय समावनो दुथां सुबुंफोरा हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय फावै साखाथियाव थांदोंमोन। नाथाय बे समावनो उन्दै हिन्जावसानि होसिख्रावनायखौ खोनानाय लोगो लोगोनो साखाथिनि सुबुंफोरा फैनानै उन्दै हिन्जावसाखौ रैखाथि होनो हायो आरो दुथां सुबुंफोरखौ खानानै पुलिसनो गथायनानै होयो। बे दुथां सुबुंफोरखौ रफिक आहमेद, शामसुल आलम, खैरुबुद्दिन, शाहिद आहमेद होननानै सिनायथि होदों। हिन्जावसानि नखरा बे जाथायखौ लानानै सिलचर नेशनेल हाइवे पुलिस आउटपस्टआव मोनसे केसनि गसर थिसनो। बिटिआर हालामनि गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनाय थांखिजों प्रमद बर'नि दैदेननायजों आथिखालाव बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो बियाबावनो बड'लेण्ड सीएम काप 2025 नि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ।
PCDC थाखोनि जोलुर बादायलायनाया जोबनायनि उनाव दायो बियाब एबा कन्स्टिट्युएन्सि थाखोनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ। मैयानि सानावबो तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलि बियाबाव कन्स्टिट्युएन्सि थाखोनि बड'लेण्ड सेम काप 2025 जोलुर बादायलायनायखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारि बिथाङा बेखेवनानै होयो। दारांगाजुलि बियाबाव गासै मोन 8 PCDC दङ। बेनि गेजेराव बादायलायनाया जागोन। बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों थांखि लानानै खामानि मावनायनि थाखाय बिटिआर हालामा फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रों जौगानो हादों आरो गेलेमु बिथिङावबो जौगानाय फैदों होननानै फोरमायथिदों दारांगाजुलि बियाबनि TCLCCनि मासिगिरि फनेन्द्र नार्जारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।